दे जाहैदो जाना लाग्रो होबाय था ओमफ्राय बाब सारानै जाहा जाहैदो सालाम लानायदों नालाय जाबाय नोंसोरा हौवा गोदान लोगोरि बिथाङा ट्रेनिं लागासिनो दै बारा बावला मोनजासिगोन थिगानो दा खेथि बहुद गोजोननाय मोनदों आरो मा दंबावो दिनासै जोबथा बेनिफ्राय माबाफोर रोङाब्ला बुजाय बराय नोंथाङा बाहायनांसिगोन आरो अननानै दे सासे गुन गोनां आदर्शबान बिखुनजो जादो माब्लाबा रोङाबो जानो हागौ मिथियाबो जानो हागौ बहुत खोथाफोरखौ नङा होमब्ला दा बेनिखाय नोंथाङा सासे आदर्श बिखुनजो जानानै नितासाया जाहाथे नोंथांखौ सासे गुन गोनां बेनो मोजाङै रायजो जादों दिनैनिफ्राय आरो जुलिबो जाबाय आरो बिसोरो आं मिथियै बायदि गोसो थोलायदोंमोन ओमफ्राय जि जाबाय माथो बुंबावनो बिसोर सानैजों मोजाङै रायजो जाबाय बेनो आंनि आशीर्बाद बिदिसै दे आखाइ खमना जिरायदो जिराय
फोरबो इसोरा होनबाय मानसिया हारसिं थानाया मोजां जानाय नङा आं बेखौ हेफाजाब होग्रा बेजों गोरोबग्रा सासे दागोन जुलिया माबोरै जागायजेनखोनो बुहुमाव दे आदमखौ इसोरा अनबाय हारसिंमोन बियो आरो हारसिंखाय सोदोब रायज्लायगोन जोंनि खाथियाव थांगोन सावबादाव जानायमोन गोनो गोथो जानायमोन आरो अमासि थानांनायमोन इसोरा ओरैबायदि अनख आरो बे अनखौ इसोरा अननानै आदमखौ बुंबाय हारसिं थानाया मोजां जानाय नङा गाहाम जानाय नङा आरो बेनिखायनो आं सासे मानसि दाबावगोन आरो दानानै बेनो नोंनि जिउनि लोगोरि जागोन होननानै हावाखौ दाबाय दे जेब्ला हावाखौ दानानै खाथियाव लाबोयो अब्लानिया आदमा जोबोद रंजाखांबाय जोबोद